नोङो ला नाङा आंनो नांगौ जायोब्ला गोदोनायाव फासि लानानै थैथां इस बा 1500 थाखाखौनो बा गोसोआव ला नङाबा गोदोना सेरनानै गाइखेर दिहुनगोन आं रावबो गैया जाबाय नामा दा ini 500,000 1500 मा खालामदों नोङो फैसाया dan फैसाया dan 500,000 kamu tuh sebenarnya aku udah kesuna kayak ini bawa lumpur pun nunai nak munafik oke kan nunai baik para munafik Pondroso siapa Pondroso hai le kopalha आं साला बे कारेन्टनि बिल होनो दोननाय बे फैसाखौ नों लादो हा साला नोंसोरखौ दंखल सिरनो होबाय आं दंखल सिरनानै दुगै दंखल सिरनानै दै लों होनबाय थायो साला नोंसोर सानफ्रोमबो मटर नङाबानो दै मोनलोङा मटर नङाबानो दै जाया बापरे बाप जेरैबायदिसो नोंसोर कारेन्टखौ बेबहार खालामो मास मोनसेयावनो 1500 हाय आरो नों साला बे 1500 फैसाखौ 1500ल' होनदों बे 1500 फैसाखौ नों सिख्लाफोरजों जाहैनो नागिरदों ओइ साला कुत्ता मानसि मोजांनि फिसा नोंसो साला सैमानि फिसा कुत्ता जाबाय 1500ल' थाखा इसबा हटेलाव रेस्टुरेन्टाव सिख्लाफोरखौ सानै साथाम लानानै मिनि खाख्लाय मम' चाउमिन इसबा स्पेसियेल सा फैसाया बिथिं बिफानिफ्राय गान्दु सिंनिफ्राय खावनांगोन लाजिनाय मोना नोङो हो खामानियाव उदाय गैया साला माखैबा नों हालेवफ्लांनो मोनदो माखैबा खोथिया फुफेरदो माखैबा साला माइ हानाय समाव थालांफेरदो ना हो अयथासारि बिमा जोलै फिसा साला बिमाया मोजांबा फिसालाया मोजां जागौमोन फैसा खामानिनि धान्दा गैया बिफाया साला जेनै मेनै खस्थ' खालामनानै खामायना दोनबा बे फैसाखौसो लांनानै इस मस्ति हो आंनि बिफाया उमुक तामुक बिजनेस मावो आंहा खेथि दङ आंखौ लानानै साला नोङो गौरब सिख्लाफोरखौ इस बा जानाय नङा आंनो जानला मोनला हिनजावफोरा आंनियाव बिहामजो जाफैनो समायनाय नङा आंदो जानला मोनला बिहामजोफोरा आंदो सहायनो हानाय नङा मिथिखा आरो नोंबो गोसोआव ला नङाबा गोदोना सेरनानै गाइखेर दिहुनगोन आं लाजिया लन्दर फन्दर ना फरायनायाव मोजां ना खामानियाव मोजां एख' गैया नोंनि खराव एख' गैया बिफा बायदि जानायमोनब्ला दिनै लासे बिल्डिं लुनो हासिगौमोन दिनै लासे गोदान गारि बायनो हासिगौमोन साला नों कुत्ता सोरनिबा फारसे फैफानाय नामा साला बे फिसालाया दोन होनना बुंदों नोङो बे 500 फैसाखौ दोन नोंलाय मानो बालाय बिबालाय खानसेबो होआ ओंखायनो आं खावनानै लाबाय आरो आइ थाबा मालाय आइया होयो नोंलाय मानो होआ जा फैसा खामायना नोंलाय मा खालामनो नागिरदोंलाय एन्जरा जालांगोन नोंसोर गान्दु सिङाव सोना दोनबाय थाबाबो बाक्सु सिङाव दोनबाबो उया अरगोन बेंकआव दोनबाबो माग्लैबा दुब्ला थैना थांबा रावबो बिमा फिसाया मोनजानाय नङा नोंनि फैसाखौ एसा खेबथा जानालै आफा सिबुरालाय मा दानो दङ दानो गैया थास'लायनि दै बायदिसो जोंफोरसो बेसेबां बुंजायो जोंसो मिथिगौ खेबथानि फिसाला माबा नुयो नोंसोर एसां माहाजोन मानसियानो जाहोनो हाया मा होनो हाया जोंसो बुंजायो
सिख्लाफोराथ' बा बेसेबां लासिं खालामो मालायफोरा गिदिर गिदिर बाइक लायो जोंनियासो गैया जि लासैसो मोनखायो आं सिख्लाफोरदो गिदिंनोनो हा बेलेगा बाहायो बांसिन आंनिख्रुइ हा बेलेगा मालाय गाव खामायनाय फैसाखौ गाव बाहायदो नों मा मावो हो नों साला बिफानिसो लायो सानफ्रोमबो बिफायाव मोनाबा बिफानियावथ' मोनाना बिमाखो हो कुन्डि जावै साला बिमाखो बिफानिफ्राय बख्ल' होनानै बिमानिफ्राय बिना लाङो साला नों बायदि फिसालाखौ आंनो नाङालै हो नांगौ जायोब्ला गोदनायाव फासि लानानै थैथां नांगौ जायोब्ला चेराव बारसोमनानै थैथां फैसा होनाय गैया नोंसोरबायदि फिसालाखौ आं फिसाला होननानै दिनैनि तारिखावबो मानिया बुजिबाय फैसाया दोन फैसाया दोन तेरी आफा बे फैसा 1500 थाखा लायखोनो बाप्पा क्रर थाखा होनाय बायदि मोनबायलै बेयो माथो खालामोलै बे फैसाफोरखौलाय हा गाव बुजाया जे फिसालाफोरखौबो जानो होआ बिमाखौबो जानो होआ हिनजावखौबो जानो होआ मा मानसिलै नोंलाय साला थैनो थांबालाय बबावबा लांफैगोन नामाब्रा नोंलाय मालायफोरा जिबायदिसो फैसा बाहायो पकेटाव मुथा थाखायो आरो आंखौसो बुंबावो बा 1500 थाखा लानायखौनो इस बा 1500 थाखाखौनो बा बिफानालै दै उन्दै समावनो गोदोसोनानै सोना दोनांगौमोन आंखौ दा आलानि होस्लाय आहाय थाबानो मोजांमोन आं गैया जाबायना फैसाया दोन नै मानसिनानै नै नाङा आंनो नै 1500 नोङो ला नाङा आंनो